Hello everyone, good morning बयनिसिमबो ओमफ्राय दा आङो न'आव गैया लोगोफोर आं दा बिब'नि न'आव दंफैयो मानो होनब्ला जोंहा दिनै माने मा होननांगोन बेखौ दुखु नांथाव माने होननांगोन ओमफ्राय दुखु नांथाव खबर आरो आंनि फारसे नोंथांमोननिसिम थ' बेखौनो आं शेयार खालामनो सानदों बे दुखु नांथाव खबरा जाहैबाय आं दा आब'मोनाव दंफैयो ओमफ्राय आब'मोननिफ्राय आङो गामियाव थांगोन आरो बेनो जाहैबाय माने जा बिफाया बे बुहुमनिफ्राय गैला गोमालांबाय आरोना माने जोंखौ नागारलांबाय थ' जोंनि आफानि दिनै सारादु दङ बेखायनो जोङो माने थांगासिनो आरो न' फारसे ओमफ्राय जोङो सफैदों 9टा बारदों आरोना 9टा 10आवनो जों सफैदों सापागुरि ओमफ्राय दा आब'मोननिफ्राय जोङो कार लानानै थांसिगोन मानो होनब्ला आब'नि बिजावजालि एरि गासिबो दंजोबो थ' जोङो जयै थांगोन ओमफ्राय आंना फिसाजोआ माने फैनो हायासै मानो होनब्ला स्कुलाव क्लास टेस्ट दङ आङो क्लास टिचारजों रायलायदोंमोन ओमफ्राय क्लास टिचारा होनदों आरो माने एप्लिकेसन होनांगोन होननानै थ' बेखायनो फिसाजोआबो माने क्लास टेस्टखौ होनो गोसो बिरादनो ओमफ्राय बिदिनो आं बेले बेजेखौ लालाबाय थाला होननानै माने फिसाजोखौ आं गारबोनाय जाबाय दा आङो फिसालाजों आंजों फैदों आरोना थ' अब्ला जों थांबाय थानोसै आरोना सारादुआव थारैनो नोंथांमोनजों आं शेयार खालामगोन माथो उफायबाव थांनायखौ थांनो होनांसिगोन अब्ला आङो दोनथ'नोसै